हा सेंग्राफोरनि खौराङालाय माथो जाखो मेन्देला? सेंग्राफोरनि खौराङानोथ' जादोलै आदै। माबा आथिखालनि सेंग्राफोरा आवमासो सोबजायोना सिख्लाफोरजोंसो सोबजायो। मा दुरबल गोमो गोमो आमाव लहरपय लहरप'। Hei, Dabla! न' दंना गैयालै? ओंखारबो! अ सेंग्राफोर नोंसोर फैदो हामथारदों। आं गावनो नोंसोरखौ लोगो हमैनोसो गोनांमोन। जोंखौ लोगो हमनो माने नों नमिनेसनखौ बोख्लायनांगौ। उइथ्र' खालामथारनांगौ। हा? बे गणतन्त्रलाय मानि हेंथा? सोरहा हेंथा होनायनि मोन्थाय दं? हा? गणतन्त्र? जोंनि BTC आव गण माने सुबुं, तन्त्र माने तन्त्र। नों तन्त्रनि था। बेबायदिजों जाया। नोंसोरा खोथा फोरों। आं देग्लाय गेलेथारगोनानो। ओइ दाब्ला सिनायाखै? बे जं बुस्थुफोरजोंलाय मानि खेला? बोख्लाय। थामसा नङा। दानो होख्लायथारगोन आं। नमिनेसना बोख्लायबा बोख्लाय। जिउखौ जुदि नांगौब्ला नमिनेसना बोख्लाय। बे जोंनि लास्ट वार्निं। लेट्स गो। सोरमोन बिसोरलाय? सोरमोन? मतलबा बेलेगमोन नोंनिया। मा मतलब बेलेग जाखो? आं थैब्ला गुबुननियाव ब्लड थांनो। गावनि गोसोआ गाज्रिखायनो मालायखौ बिबायदि सानो बियो। मतलबा जुदि गाज्रि नङामोनब्ला मानो हमथाबोयो? थैजानो लुबैदों। दाबो खारस'नाय सोरनियावबा। गाव गाज्रिखायनो मालायखौबो थाब गाज्रि नङो बियो। सेंग्राफोर नोंसिनि रागा जिगाबनि अर ब्लाव जोंनानै स्रोब गोमोरफिनो। जों जाबाय बन्थ'नि अर रोहो नायनि। हेलौ मेन्देला, बेबायदिजों जानाय नङा। फर्स दानांसिगौ। मोजां सेंग्राफोरखौ बुथुम, एसे गरमखौ। आन्डारग्राउन्ड दोननांगौ। आन्डारग्राउन्ड। नों सेंग्राफोर बुथुमनानै आंनिसिम लाना फै। दोनबाय। मेन्देला आदै फै। हा सेंग्राफोरनि खौराङालाय माथो जाखो मेन्देला? सेंग्राफोरनि खौराङानोथ' जादोलै आदै। माबा आथिखालनि सेंग्राफोरा आवमासो सोबजायोना सिख्लाफोरजोंसो सोबजायो। मा दुरबल गोमो गोमो आमाव लहरपय लहरप'। बिसोरजोंलाय मा फर्स दानो सार? दालाय माथो खालामबावनो? माथो खालामनो माने आं एसे डेन्जारखौनो सानबायमोन सार। मा डेन्जार? फैलाखौ लाबोआबा जानाय नंला सार। फैला? नोंहा फोथायनाय दंथ'? 100% सार। बियो दानथारनाय सिथारनायखौबो आं मोजाङै मिथिथारगौ। एम्फौफोरखौ बुथारनाय बायदिसो बिथांनि थाखाय मानसि बुथारनाया। नाथाय आइ माइनावआ बेफोरखौ जेबो दासानसैलै सार। नों आंनो 2 लाख रांल' हरदो। फैलानि मार्डार केसखौ फादार केसाव खालामना लाबोनांगोन। आरो खोनानो मोनदों हानिफ आलियाबो मोसौ फान खावनानै जेलाव दंहैयोनो। बिखौबो बख'ना लाबोनांगोन। लाबोनानै जोंनि खामानियाव बाहायफैनांगोन। बिसोरनिफ्राय भट मोननायनि लामाखौ स्रां खालामनानै लाखानांगोन। जागोन मेन्देला, नों जाखो मोजां मोनो बेखौनो मावदो। नै मेख्ल', नों ओरै फै। मानो आदै? नों गाबोननिफ्राय लंपेन्ट गानदो आरो पिस्तल गंसे ला। आंजों खिथु थांफानांसिगौ। लक पाइसेथ' फैला। नों इलेक्सन गेलेनो गोसो दंना गैया? गोदाव सोराव इलेक्सन गेलेलाबायनोब्रा। बे सोखो मोखो मुलुगाव नोंबो सोखो मोखो जानो गोसो दंना गैया? क्र'क्र' आरजिनायनि मिजिं दंना गैया? मालायफ्रा क्र'क्र' आरजिबाय। BTC नि फैसाखौ लुथिजोब्बाय। नों लुथिनो गोसो दंना गैया?
नों माइनावखौ हाबा लानो गोसो गैया माइनावखौ स्कर्पिय' लानायनि गोसो गैया स्कर्पिय'आव माइनावखौ लाबथिंनो गोसो गैया ताला ताला तिन ताला लुनो गोसो गैया जुदि गोसो दङब्ला बावैनो नमिनेसन होदो आरो इलेक्सन गेलेदो आं दंना नैबे मेन्डेला दं मेन्डेला एक्टर गाजोला हिनजावजो जोदला जानाय মই অলপ অলপ বুজি পাইছো ইলেকশনৰ কথা কৈছে তো ইলেকশনৰ কথা কি কৈছো নো বাবা ইলেকশনৰ কেন্ডিডেট হবা লাগে নমিনেশন দিবা লাগে ফেইলাহে আমিও আছো দে বাবা আমিও আছো দে এই অঞ্চলত যিমান মুছলমান মানুহ আছে আমি এই পদত সব আনিম দে বাবা আৰু এই আমাৰ সিংলিমাৰ এৰিয়াত যিমান বাংলাদেশী আছে সব ৰাতিৰ ভিতৰতে ভাৰত বাকি বনাই আমি এই পদত আনি বনাই দিম দে বাবা কিন্তু আমাক চাবা লাগব দে বাবা আমাক চাবা লাগব এই লংখাত যে ৰাৱণ হলে নহব দে বাবা আমাক চাবা লাগব 사보 모임시일리 후보 맨들라 이셔 니네 초 আল্লাহ তোমাক সহায় করব দে आफा मा जाखो एबारनि इलेक्सनाव फैलायाबो केन्डिडेट महरै गसंदों मा नंगौ आफा बिनि हानजाफोरा दिनै रेलि खालामदों फैलाया केन्डिडेट जादों रिलि खालामदों नंगौ आफा गोबां मानसिफोरनि सापर्ट मोनदों नों जनायानो मोजांसै आफा माइनाव फैला सुवासाला आं थाखा गारनानै बायख'नानै लाबोदों आं खोन्थ'बाय बियो आंनियाव जानानै आंनियावनो खिनो नागिरदों र' 론티바리나 지긴 놈포 동 아차 बेसेसो भट दं बेयाव गासै 700सो दङ 증리 자점난건 맨델라 맨델라 हेल' दाब्ला 맨델라 आं मेन्डेला बुंदों ज' ताकासे तट मेन्डेलासे नों आंजों मा बाथ्रा मोननोब्रा आदै अ नों सोमोदों नङासै नों जुदि लाजियाब्ला नों उइद्र खालामनाया मोजां बावैनो सारा सुवारफोर र' नायनि आं बेखल' ओरै फै मा सार बैसोग्राफोरा बहा थांदों ओइ केम्पेइनाव गिदिंनो थांदों सार बिसोरखौ लानानै बै फैला मेन्देलानि इलेक्सन अफिसखौ देख्रुबनानै फै साव आरो मानसिफोर दंब्लाथाय बुथारनानै फै जागोन सार गोख्रैनो बे बेरे सेन्टाराव भटआ बेसे दं नायलाय ओइ मोजां नायलाय 945 हाब बेखौ जों लाजोबथारनो हानांगौलै खिन्थु बेखौ गसायासो मा खालामसै आरो बै राङिदारा सेन्टाराव बेयावले जोंनि गोजा मेन्देला Hogar, मा खालामनो नागिरदों? Hogar आंखौ hogar. हगारनो मा खालामनो नागिरदों नोंसोर आंखौ? मा खालामनो नागिरदों नोंसोर आंखौ? सार हख्लायदों 니니니브라야르 रावबो हिनजाव
हिनजावफ्रानो दाब्लाजों खिथु खिथु खारफानाय नंलिया